एक पक्षियावथ' जायाखै भारत सरकार आसाम सरकार इथिं एबसुनिफ्राय आरो लोगोसे जेनेरेलफोरनिफ्रायबो सासे लाफानानै कमिटिखौ दादों गतिके बियो एक पक्षीय होननानै आं साना धीरेन बर' बिथाङा सागानगिरि हिसाबै आंबो सागानगिरि आंबो बेवहाय गैया स' बेवहाय खामानियाल' मोजां जानांगौ आं थाथारनांगोन होननायथ' खोथा गैया धीरेन बर' बिथाङा थाथारनांगोन होननायथ' खोथा गैया खामानिया मोजां जायाबा जों सिगनेटरि हिसाबै बेखौ सोंखारिगोन जों बेवहाय कुइसन दैखांगोन नाथाय खामानियानो जागायाखै दानो एक पक्षीय होननानै बिथाङा बोरै बुंनो हानो बेखौ आयेननि गेजेरजोंनो बे कमिसनखौ दादों भारत सरकार आसाम सरकारनि आरो गभर्नरा आयेनखौ नायालासिनो जेबो खामानि मावा बिथांमोना आयेनखौ नायनानैनो खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा बे कमिसन दानायखौ लुबैजायाखै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट जानायखौ बिथाङा लुबैयाखै बिनिखायनो उल्टां फाल्टां खोथा बुंदों बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया गोबां जौगानायनि लामायाव फैबावबाय जोंनि जेंनाफ्रा जोबनायनि लामायाव फैबाय बेबायदि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ हेंथा होनाया हारिखौनो हेंथा होनाय जादों जोंनि मुंख्लंफोरनि जि थैनि आरो जिउ बावनाय जि माने बेखौ बेसेन गैयै बायदि बिथाङा बुंनो नागिरदों बेयो जोबोद दुखुनांथाव दा बेनिखायनो नैबे समाव हाग्रामा महिलारि उल्टां फाल्टां खोथा बुंनायखौ भारत सरकाराबो खोनासंनाय नङा असम सरकाराबो खोनासङा आरो जों सिगनेटरिसफ्राबो खोनासंनाय नङा आङो बेस्ट अफ लाक होदों बिथाङा धरना लानायखौ मानोना एथ' गोबाव बर' हारिनि धरना लानायखौ बिथाङा सोंखारिबोदों जोंनि सोमावसारनायखौ सोंखारिबोदों आरो बिथाङा दिनै गावनि लाबनि थाखाय राजा लामायाव फैदों बेखौ बयबो नुदों बिथाङा सोरबा ओंखाम मोनजायैनि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय हा खुरखा जानाय दैबानानि थाखाय बिथाङा फैयाखै गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय धरना होनो फैदों आं बिथांनो बेस्ट लाबोदों बेयो बिथांनि खोथा भारत सरकारासो दादों आसाम सरकारा बेवहाय नब सरकार सरनिया बिथाङा सासे एमपि जानानै दुंहाव खालामो ना गुसु खालामो बे बिथांनि खोथा जोंहा जेबो साननांगौ गैया